खुलुमबाय फोरमायहरनांगौ बाथ्राया बेनोदि जोंहा सिगाङाव मोनसे कुमारदि प्रेजेन्स होननाय इउटुब चेनेल दंमोन दा बिथांनि चेनेलनि जिमाइला हेक जानानै डिलीट जालांदों इउटुबा दा थिग बेबायदिनो बे नामजोंनो बिथाङा आरोबाव मोनसे कुमारदि प्रेजेन्स होननाय इउटुब चेनेल खुलिनो नागिरदों दा बिथांखौ सिगाङाव जेरैबायदि सापर्ट होदोंमोन दा बेबायदिनो आरोबाव बयबो बिथांनि चेनेलनि भिडिअसफोरखौ अनसायगोन होननानै आसा थिनाय थाबाय गोजोन्थों। Diwali, Diwali, Diwali Shona, Diwali, Diwali, Diwali Shona. Mina, mina, waka waka. Laji hang mini hang, kalam manen, umau hari, hisab hi thanga thanebla. बोरैबा जुदि गुरु पबित्रनि हिन्जावनि बैसोआ उन्दै जायोबाथ' पुलिस फैना जोंखौबो लांफैगोन होननानै बया गिदों। दीवाना बुंनो आंखौ सना 아메리칸들은 비굴 그 잡아는 wow what kind of food dish wow wow 자살배 치즈르 싱아우니 수실라 파이나리 시클라 भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।